नायदो लोगोफोर माबायदि जादों जोंनि बाक्सायाव सेस न' दै हाबजोबदों आलाय सिलाय अमा फिसाफोरा मथा-मथियाव दा आधा बिगासो गाम्बारि बागाना लांजाबायानो आरो जेन'बा दिनै 24 घन्टानि अखा हानायनि जाहोनाव बेयाव गासै हाखौ खुरखाजोबना लांनाय बायदि जाहैबाय होमबा दालागै होमबा ए न'आ थांजोबसिगोन दाथ' न'खौ होमबा लांनायनि बेबस्था खालामबाय हाय आं इउटुब चेनेल नोंथांमोनखौ बरायबाय दिनै जों दा बाक्सा डिस्ट्रिक्टखौ एसे दिन्थिनो नागिरदों माने गोबां दैबाना जाना दङ आरो बेखौ नोंथांमोन सिगाङाव दिन्थिगोन माखासे प्रब्लेम जादों बेहाय दैबानाजों थ' बिदिब्ला दिनै ब्लगखौ नायलांबाय थादो नै दा बिथां अमित बर' नन अफिसियेल आरो बिथिं सिबिराम फंबायखौ लोगो मोनबाय जों दा एसे दैबानाया बोरै जादों एसे हानायसिम नोंथांमोननो खोन्थानो लानोसै आरो माने नायलांबानो जाबाय दा जों थांनो नागिरदों दलं खुरखानाय नायनो मेन दलं हिसाबै जोंहा सुबनकाटा निकासि दलङा बायनानै दङ लोगोसेनो कटबारि निकासि थांनाय बायनानै दङ आरो सुबनकाटा आमलायगुरि थांनाय दलङा बायनानै दङ मोनथाम दलं आरो माखासे न' लोमजानाय न'फोरखौ जों खोन्थागोन नोंथांमोन सापर्ट खालामबाय था बिथां बावदागुमै मिजिं सोरां बसुमतारीखौबो बिथाङा बिराद हार्ड वार्क खालामो दिनैसिम माने गोबां ब्लग होबाय नोंथांमोना थांनानै बिथांखौ एसे सापर्ट खालामनानै हो दा जोङो मोनसे जायगासिम थांगासिनो दं थ' होमबा नोंथांमोनाबो जोंजों खबर जों दा थांनो नागिरदों माने नबस्थि मैथाबारिनि दालांखौ दिन्थिनो थाखाय माने दालांनि कन्डिसना जोबोर गाज्रि होननानै सासे लोगोआ फन हरदों बेनिनो थांगासिनो दङ बेनो जाहैबाय नबस्थि मैथाबारिनि दालां आरो दैया फैनांगौ माने दालांनि सिंजों साइडजों फैनानै लामाखौनो बुस'नो नागिरदों आरो जोबोर खस्थ' जादों ओमफ्राय गारि मटरफोराथ' खारजाला ओमफ्राय टेम्परारि बिदिनो मानसि थाबायनो थाखाय कमिउनिकेसन खालामनो थाखाय बिदिनो औवानि दालां होदों आरो रायजोफोरा बानायबावना होदों आंनि भिडिअखौ नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम जाहाथे गेदेर गोलावसिम मोनहैयो आरो गेदेर गोलावफोरा अननानै एसे नायफिनहरदो आरो जेसेबां हायो एसेबां थाबैनो हान्थिनायनि राहा लामाखौ बानायना होनांगौ मानोना बे लामाया जोबोर इम्परटेन्ट जानानै फैयो थांना थानो थाखाय आरो बिपद आपद बेमार आजार जानाय लोंनायनि थाखाय जोबोर गोनांथि नै नायदो लोगोफोर लामायानो लोमजाजोब्बाय फाग्लासो गैला सेस Oh my god जों दा नबस्थि एरियायावनो मोनसे जायगायाव फैलायबाय माने नायदो दैया ओरैबायदि स्पिडाव फैदों माने अखा हाबा माने भुटान हाजोनिफ्राय दैया फैयो आरो ओरैबायदि स्पिड जाना फैयो माने मानसिफोरनि न'खर माने न'खरनि बिथा बागान सागान गासैखौबो बुफाय बुसि खालामनानै सेस खुरख्लानानै लांजोबो आरो बैयाव मोनसे न'खर दङ आरो खुरख्ला माने एकदम न'खर खाथि मोनथारबायनो जों दा एसे ओरै थांनानै दिन्थिगोन नोंथांमोननो दैबानानि जाहोनाव नै बिथांलानि हाखौ खुरखाजोब्बाय आरो दा बिसानि हाया खुरखाजोबनायनि जाहोनाव नै न'खौ साइड खालामनो गोनां जाबाय जेन'बा गोबां गय बिफां ग्रोम ग्रोम दंमोन नैथिंथ' गैलानो बारा गैला नैखौ दा हरालागै माने खुरखाजोबनायनि चान्स दङ आरो बेखौ साननानै थारमाने नै न' हा मालिकला बर्तमान न'खौ बोथ्रोखाबाय माने गोबां सानसेयावनो गोबां खुरखायो नालाय हाया हा गिसिखायो नालाय 2 बिगासो गय बागान ओरैनो र' दादि 2 बिगासो थांबायना थांगोन दा हरालागै होमबा बेफोर गासिबो थांनायनि चान्स दङ नैफोरथिं गैला नै औवा बागान दंबावो दा नोंथांमोना नुनो मोनबाय न'नि थिंखौ देख्लागासिनो माने बिराद प्रब्लेमजों जुजिनो लागा जायो आरो बिदिनो सोरनिबा न'खरफोरखौ सिलिंखार खालामलाङो अखाया नन स्टप हादों नालाय उपाय गैया मा खालामनो जोबोर दुखुनि बाथ्रा आरो दा माल बुस्थुफोरखौ एसे साइडआव गोजान जायगायाव बेहाय दोनफैथ'दों आरो बिसोरा उपाय गैया माथो खालामनो ओरैनो ओमफ्राय जागानि सोरबाफोर मानसिफोर नायफैदों ना जागानि मानसिफोर नायफैदों नायफैनायखौ बहुदानो नायफैदों आदसा दा ओमफ्राय नै दा हा खुरखाजानाय न'खरनि सुबुंला दा बहा थाहैगोन बायदि दा बे बिबुङाथ' बहुद सिन्था खालामनो गोनां जाहैदों दा बै लामा थाहैनो गोनां बेखौ सिन्था खालामाखै दा दाथ' नै जोंनियावथ' बहुद गय बिफां ग्रोम ग्रोम दङ नैफोरथिं एकदम बरियानो न'फोरखौ लांजोबसिगोन आरो जेन'बा लांजोबसिगोन लांखागोन आरो
फैनानै एसे नायनानै दुखु नांबाय आरो जेनेबा दा हरावनो लांनोबो हायो 100 मिटारथ' आरो 100 बाक्सा डिस्ट्रिक्टनि कन्डिसन ओरैबायदि थारमाने दैजों ओमफ्राय औवा मुरा फैदों 50 फुट ल'सै 50 फुट ओरैबायदि दैया बारायबोबाय थादों आरो माने भुटान हाजोनिफ्राय फैनाय दैमा बियो 50 फुट ल'सै दा दिनै मिजिं सोरां आदानि ब्लगाव नुनो मोनगोन नोंथांमोना नायबानो जाबाय आं हमथ'दो केमेराखौ बिथांनिखौ फै गोबां जुब जुब अखा हादों लोगोसे Take me back to a place where I felt at home. Take me back to a day when we weren't alone. Take me back to an age when the world felt small. Way back before we blew it all. Take me back to a place where I felt at home. Take me back to a day when we weren't alone. Take me back to an age when the world felt small. Way back before we blew it all. Too many things going on, I can't keep track of them all. जेन'बा नैयाव गाम्बारि बागान दङमोन माने सेस बिदिनो लांजोब्बाय आरो दा हरालासिथ' पुरा लांजोबगोन खोमा लांजोबगोन मथा मथि इयाव दा आधा बिगासो गाम्बारि बागाना लांजाबायानो आरो जेन'बा दिनै 24 घन्टानि अखा हानायनि जाहोनाव बेयाव गासै हाखौ खुरखाजोबना लांनाय बायदि जाहैबाय दा इयाव गोबां ग्रोम ग्रोम गाम्बारि बागान दङमोन उपाय गैया दैनि नाथायजों मा खालामनो आरो बोथोरनि सिजनजों गोदोलांनो गोनां जाबाय खुरखालांजोब्बाय गासिबो आच्छा दादि आं माने मोनसे बाथ्राखौ मिथिनो लुबैदों आरो आसलथे दैया माब्लानिफ्राय खुरखायामोन जेन'बा हा गिसिखानाय बा गाम्बारि बागान बा न'खौ खुरखानायनि माबाया थारमाने माब्लानिफ्राय जानाय दाथ' दा मा मास दा 2022 ना 21आव खुखायाखै 2020आव खुखादों माखासे बे माबाखौ हाखौ खुखानाय बहुद खुखादों बेनिफ्राय बोसोरसे गेस थानानै मा जाहैखो एबार बोसोर 2022आव नै दा मे मास ना मे मासाव नै दा खुखालायबाय नै दा दैबानायाव दाथ' फ्राय 2 बिगासोआनो नस्थ' जाबाय हा खुरखाना हा खुखानायाथ' 2 बिगा नस्थ' जाबाय नायदो लोगोफोर माबायदि जादों सिटुएसना बेफोर गासिबो गामि गोजामोन आरोना ओमफ्राय लोमजोब्बाय बिदिनो दैमा फिसा दंमोन बिथिं दालांथिं बोहैयोमोन ओमफ्राय न' गासैबो लोमजोब्बाय इनो बाथौ थानसालि नै बाइकआनो स्टार्ट जाला बेथिं लामा दंमोन लामायाथ' नायजाला माने नुखालानो लामाखौनो हान्थिनायनि थाखायबो जोबोर गोब्राब न'खरा सेस लोमजोब्बाय ओरै न'खरानो दै गोजा गासिबो मानसिया थानो हाखाला उपाय गैया मा खालामनो Take me back to a place where I felt at home. Take me back to a day when we weren't alone. Take me back to an age when the world felt small. Way back before we blew it all. Take me back to a place where I felt at home. Take me back to a day when we weren't alone. Take me back to an age when the world felt small. Way back before we blew it all. Too many things going on, I can't keep track of them all. From people dropping a bomb to people putting up walls. I feel like life is on hold, perception stuck in a vault. I know that time can heal all, but how much time till we fall? It's all too chilly outside when there's no shelter to hide. When everything is alive, last time. But when the time's on your mind, or all consider it right. Can I just get some space? I don't have the heart for this. I can't be picking up